मा खोथा बेहाय मानि नों 2 मिनिट थाखाय मानि रायलायनो हायाखै आंखौ आं तारमाने गुबुन हारि ना आं बाङालि जाना थाखाय नोंसोर डिनाय खालामदों डास्टबिन सानदों नामा आंखौ बिदि नङा बे बहुत गिदिर पलिसि नोंसोरनिया गिदिर पलिसि जों थैगोन 7 जन सोले 7 जन थैबा जेबो जाला जेबो अर जाला किन्तु रन्जन दैमारिनिया आसु गाबनायखौ नोंसोर नुवाखै रायजोफोर नोंसोरखौ खुलुमबाय नाथाय आं बर' हारिनि थाखाय जि मावदों जि मावाखै बेयाव नोंनि खोथा नाथाय नोंसोरखौ आंनि न'खरखौ देखायनायनि थाखाय आं बुंदों आंनि हिन्जाव दङ आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा आं नङा आंनिफ्राय बांसिन सेक्रिफाइस आंनि हिन्जावा नाथाय आं माखौ बुंनो नागिरदों बर'फोर नोंसोर गासिबो एक्स आर पि अमुक तमुक गैया गासिबो ज' जानानै प्रमद बर'खौ दांनांगौ दा प्रमद बर'आ मा खालामदों जोंखौ मा खालामदों प्रमद बर'आ बर'फोरखौ फानबाय नाथाय आं बुंनो थाङोबा गोविन्द बुराय नोङो बारादिन नोंनियाव बहुत सुनि नांदों नोंनियाव ग्रहआ नोंनिया सुनि ग्रहआवसो दङ नों जोंथ' थांगोन जेलाव जों सेक्रिफाइस खालामदों नाथाय नोंनिया जे मा सुनि नांदों नों बेखौ नाय खिस्थ' नाय नों खिनायखौ मुना नों बेखौ नाय बर'फोरखौ मानि थाखाय फानदों नोंसोर मानि थाखाय फानदों मानि थाखाय बर'फोरनि पावारा मानि थाखाय फोजोबना लादों नोंसोर नोंसोर गादिनि थाखाय बिदि नङा रन्जन दैमारि बिफानि थाखाय आं सासे बेलेग गुबुन हारिनि मानसि आं थैगोन आं आलायगोन किन्तु आफाखौ आं थैना होआ बे आफाया थागोन जोंनि आफा बे बहुत गिदिर आफा आंनि आइ आफा नोंसोर मा सान बे नोंसोरनि खोथा आं जेबो नङा मिया आं बिश्वजित दैमारिखौ आं लोगो मोनदों बेनिफ्राय आं बुंदों मा बुंदों आंखौ जेलाव थां मा फिथाइ बियो जेलाव थांनांगौ नोंथ' फुजानि गेजेराव आंखौ नुनाय लोगो लोगो नोंथ' मोनसे माथो नांगौ मानो माथोआखै मोजां मा जादों बियो बिदि नङा बे बहुत गिदिर पलिसि नोंसोरनिया गिदिर पलिसि जों थैगोन 7 जन सोले 7 जन थैबा जेबो जाला जेबो अर जाला किन्तु रन्जन दैमारिनिया आसु गाबनायखौ नोंसोर नुवाखै बर'फोरनिया आइफोरा बिनानाव आफा गासिबो मिथिदों नाथाय आं दुखु जानानै आंनि न'खरखौ नाय नोंसोर मा खालामदों आंखौ आंनिया बारा गोबाव जायाखै फैनाया मात्र 16 मासल' जादोंमोन 16 मासाव नोंसोरनियाव थांदों किन्तु फेरेंगा सारा आंखौ बहुत मदद होदों आं फेरेंगा सारखौ गाज्रि मोना फेरेंगा सारा आंखौ लिरना होदों जे नों मावना जा फेरेंगा सारा बहुत बुंदों प्रमद बर' सारखौ आं लोगो हमना थांदों बेनि मा खोथा बेहाय मानि नों 2 मिनिट थाखाय मानि रायलायनो हायाखै आंखौ आं तारमाने गुबुन हारि ना आं बाङालि जाना थाखाय नोंसोर डिनाय खालामदों डास्टबिन सानदों नामा आंखौ नोंसोरनि थाखाय आं नांदों सोर नांदों नोंसोरनि थाखाय सोर हारसा नांदों सोर एक्सजेट नांदों नोंसोरनि थाखाय हारसा सोरबा नांदों नामा नाङाखै हारसाफोरा नोंखौ आथिं सिङावसो लांदों नों फानजादों बेखौसो बुंदों आरो बेनिफ्राय बारा बुंला आंनो देहा बारा मोजां नङा नाथाय बर'फोर जेसेबां बर'फोर दङ गासिबो ज' जा आंनि न'खरखौ बादो आंनि गथ' गनि सोरबानि न'खराव मावना जागोन सोरबानि न'खराव हाजिरा मावना जागोन बेल'सो आंनिया किन्तु नाथाय नोंसोर सानबाय था मा खालामदों आं जिहेतु 2009 লৈ গৈছিল তাক NDP সংগঠনৰ লগত থাকোঁতে 2009 পৰা যাই পেলাই 2022 লৈকে ৰাখি পেলাই এতিয়া জামিনত দিছে তাক ঘৰত আহিব দিছে যদি ঘৰত আহি পেলাই আকৌ নিবই লাগে তেনেহ'লে কিয় জামিনত দিব লাগে কি ভুল কৰিছে যিখিনি কৰিছে তো পাইছেই না পাই পেলাইও যদি মানে এনেকৈ হৈ যায় তেনেহ'লে চৰকাৰে এইটো আইন কৰা ভাল হয় এইটা কৰা ভুল হৈছে সরকারে হয়তো সংগঠনের লেগে করতে পারে করছে হয়তো যে রাজনীতি পাইবো বা কিছু পাইবো বিটিআর চুক্তি যদি হয়েই গেছে তাহলে কি দরকার রাখতে লাগে রাখাটা অন্যায় হয়েছে এটা
রাখতে লাগে না। যদি রাখবই তাহলে কে লেগে মানে চুক্তি করলো ওরা। এইগুলা রাজনীতি করাটা ভালো হয়নি, করতে লাগছিল না। করবই যদি তাহলে কেন দেখাইলো আর কি, যে মানে ছাড়বো বললা বা যাবি না আনতে পারবো বললা। এটা সবার লগেই অন্যায় হয়েছে, রঞ্জন দৈমারি হোক, রাজু সরকারি হোক, আরও অন্য সদস্যই হোক, তাগর লগে অন্যায় করা হয়েছে। এটা বিটিএডি সরকারও ভালো করে নাই বা অসম সরকারও ভালো করে নাই। যেহেতু জি করছে আমি ওইটাই কই যে আইছিল আশা করে, যে আমরাও ভাবছিলাম যে সংগঠন থেকে পাইছে কোনো রকম করে আমরা চললে যাবো দুঃখে কষ্টে। ঘরে কেউ জিগায় না আমরা কীরকম আছি, কি করছি, কি খাইছি, জিগায় না। আচ্ছা চলবো, তাও আমরা ভাবছি যে আমরা কষ্ট করে হলেও চললে যাবো, যা বলিদান দিছি। কিন্তু আবার নেক্সট আবার আজকে 10 দিন হয়ে গেল, আবার আদালত থেকে দিছে যে মানে আবার যাইতে লাগে। কি এর লেগে যাইতে লাগে? যদি যাইতেই লাগে কেন দিস? তা আমি কই আদালতের কাছে আবার আমি চাই না আবার জেলে থাকতে। আমি চাই যে আবার আমার ঘরের মানুষ ঘরে ঘুরে, এইটুকু আমার খবর, আর কিছু নেই। ঘর নাই, দোয়ার নাই, কিচ্ছু চাই নাই। আমি শুধু চাইছিলাম থাক, যে হয়েছে আমরা চললে খাইতে পারলে এলো। কোনো সরকারে আমরা সহায় করে নাই, দেখেন 12 বছর বহুত কষ্ট করে জিয়েছি। 12 বছর পরে ভাবলাম যে না অল্প সুখ করে শান্তিতে খাবো, কিন্তু পারলাম না। আবার মহামান্য আদালতে আবার যাবজ্জীবন দিয়ে দিচ্ছে। আমি চাই যে সবারই মহামান্য আদালতে যে তার সবাইরই যা খোলা আকাশের তলাইতে দেয়। ভুল মানুষই করে, ভুল হয়েছে তো হয়েছে, ভুলের তো পাপ করছেই না। 1-2 বছর না 12 বছর জিয়ার কাছে। কিছু কইতে পার ঘরে টানি দিয়ে একটু বিচারছিল, কিন্তু একটু করা নাই। প্রমোদ বড়ু সারে নিজের রাজনীতি লই ফেলে মানে ব্যস্ত আছে, সোয়া নাই যে মানুষটা ইমান কষ্টকে আছে এত উলাই আনু আখাগর তলত থাকো বিচার আনে। প্রমোদ বড়ু সারও প্রমোদ মই সরকারক আহ্বান জনাও যে যিমান কিটা মানুষ আছে ভিতৰত সেন্তক মুকলি আকাশৰ তলত আহিব দিও, সেন্তে চলি পিৰি খাক। নহ'লে আকৌ 15 আগষ্টৰ পিছত আকৌ এনেকৈ আন্দোলন হ'ব আৰু বহুত মানুহ মৰিব। তেতিয়া দায় কোনে ল'ব? চৰকাৰে ল'ব লাগিব। তেতিয়া ময়ো যোগদান দিম, যেহেতু আমি দুখতে থাকছোঁ, তেতিয়া আমিও যাম যোগদান দিব কাৰণে। সরকারের তাতে মোর আহ্বান জানাই যে এইটোৱে যে 15 আগস্টৰ আগে আগে চবক যে মুকলি আকাশৰ তলত আহিব দিয়ে, সেইখিনি মোৰ আহ্বান থাকিল। আৰু जय बरिहारि बहुत मोजां बाथ्रा बुंदों आंनि हिन्जाव जानानै, बहुत मोजां बाथ्रा बुंदों। नाय आंनि हिन्जाव सापर्ट होदों नोंसोरखौ, मा बुंनो आं। नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावनाय थाबाय, मानो होनबा जोंनि सुखु दुखुखौ खबर लानायनि थाखाय। जोङो दिनै बेयाव जथायै मोनसेल' ग्रुप नङा, एक्स एनडिबि हिसाबै गबिन्द ग्रुप दङ, थिरेन ग्रुपनि दङ, आरडि दङ, एस ग्रुपनि गासैबो जमा लोगो नांनानै जोङो दिनै बिथां जोंनि एरियायाव सिगां 12 बोसोर जानानै फैखांनानै जामिनाव फैनाय राजु सरकार बिथांखौ दाख्लै एसे जोङो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेनेबा कनभार्ट खालामफैनायलाय बिथांखौ दुखु मोननानै जोङो बिथांनाव खबर लानो फैदों, सुखु दुखु। मानो होनबा दिनै शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै आं रन्जन दैमारि सारनि खोथाखौ बुंनि। दिनै गोसो बायसानो स्टेटआव बिजेपि सरकार, सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार थानायखाय रन्जन दैमारि सारखौ गोसो बिसा बरना लांनानै खोथा गैया बाथ्रा गैया सासे सिगनेटारि हिसाबै बाहायदोंमोन। गोसो हिसाबै बेखौ बाहायनाय साननैसो उदां अख्राङाव माने उदां अख्राङाव लाबोदोंमोन। बिनि उनाव साननैसो उनावनो बिथांखौ सोफिनबाय। सोनायनि उनाव जोंनि उदालगुरि वेलफेयारनि आरो लोगोसे जोंहा बाक्सा, क'क्राझार, चिरां किसुमान लिडारफोरा बा गेदार्सफोराबो सारनि बा जेलाव थानाय बायदिसिना सेंग्राफोरनि थाखायबो नांगासिनो दंमोन बोरै साक्सेस जानो हायो होननानै। नाथाय जोबोद दुखुनि खोथा, दाखालि बावै जोङो गाबनोबो ओंखारदों, नाथाय गासैनिबो गोसोआव दुखु दङ आफादनि सेंग्रा एक्स एनडिबिफोरनियाव। आरो लोगोसे जोंल' नङा,
रायजो राजाफोराबो बहुत दुखु मोननाय दङ नाथाय बुंस'नो हाया बेखौ मानो होनबा दिनै जोंहा नैबे बर' नङा बिथाङा राजु सरकारा नाथाय दिनै बर'नि थैया बिनियाव हाबना दङ मानो होनबा दिनै पलिटिकेल मार्डार खालामदों बेखौ दिनै प्रमद बर' सारा बेखौ मिथिनांगौमोन आं बारा गिदिरखौ बुङा आं दैमारि सारनि खोथाखौ बुङा दिनै खमसे खम राजु सरकारनि न'आव एसे बिसोरो पलिटिकेल पावाराव थानाय हिसाबै रुलिं पार्टि हिसाबै दिनै इउपिपिएलनि मानसिया राजु सरकारनि न'खौ मा बिसा सोलिदो रायहोखांनायनि उनाव मा जाखो बिनि हिन्जाव मा जादों बिनि गथ' गथाय मा जादों बेखौ खबर लानो फैनांगौमोन आरो खमसे खम प्रमदा हाया दिलीप बर'आथ' फैनांगौमोन बे खबर लानो सासे MCLA हिसाबै बिमानो फैयाखै दिनै दानि थांदोंमोन जों बिनियाव न'आव गैयानो मानसिया दिनै रन्जन दैमारि सार नङाबा बा राजु सरकारमोन नङाबा बा सोरबा जर्ज सारमोन नङाबा दिनै प्रमद बर'आबो CM जानो हायामोन गोबिन्द बसुमतारियाबो दिनै डेपुटि चिफ जानो हायामोन दिनै बिसोरो एसे फोथाय खेबसे खालामदों मानो होनबा गावसोरनि गोजौ जोमदि गारबा गावसोरनि मोदोमावनो नांनाय बुस्थुआ बे सिस्टेमा गावसोरनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोङो सानो जेनेबा जोङो गुबुना लिडारफोरा गावसोर जानो हागौ नाथाय जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव एस ग्रुपआनो जा RDआनो जा थिरियानो जा फोथाय खेबसे खालामदों मानो होनबा गावसोरनि गोजौ जोमदि गारबा गावसोरनि मोदोमावनो नांनाय बुस्थुआ बे सिस्टेमा गावसोरनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोङो सानो जेनेबा जोङो गुबुना लिडारफोरा गावसोर जानो हागौ नाथाय जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव एस ग्रुपआनो जा RDआनो जा थिरियानो जा गोबिन्दआनो जा जोङो जितु टंला साब कमिटि जोंहा दैमाकुसि दोङो हुरिसिंगा दोङो टंला दोङो खैराबारि दोङो बेरगावनिबो दोङो जोङो लिडारफोरा पलिटिकेलनि सार्थनि थाखाय माने गावसोर जानो हागौ नाथाय जोङो दा खौसेथियावनो जोंखौ आरो स्ट्रं खालामफिनबाय जोंनि XNDP खौ स्ट्रं खालामफिनबाय मानो होनबा जोंखौ दिनै सोरनिबा फाव फान्दायनायाव सोरनिबा एम्बु थेबगां बे प्रमद बर' राजनितिकनि बेलायाव माबाखौ मा होनो रन्जन दैमारि सारबा बिदो लोगोसे थानाय मानसिफोरखौ दिनै जि बिसा खालामबाय फोथाय खेबस' खालामबाय दिनैहालागै बे प्रमाना जोंहा नुजाबाय बे पलिटिकेल मार्डारखा राजनितिकनि सार्थ लुबि लानानै दिनै जोंनि सेंग्राफोरखौ जोंनि सिनियर लिडारफोरखौ जेलावनो दोननो नाजादों मानो होनबा बिसोरनि मेन पलिसियानो जाबाय इलेक्सन टारगेट बिसोरनि मेन पलिसिया दिनै प्रमद बर'आ सासे आबसुनि लिडारमोन प्रेसिडेन्टमोन बियो गामसा गाननानै खर'खौ खावनै हलायनानै डिभाइड आसाम 50-50 लिरोमोन बियो दिनै बियो साला चिफ जानो थाखाय साला दिल्लीनिफ्राय प्लान पलिसि खालामना फैदो बियो आरो मा खालामो प्रमद बर'खौ आं गिया दिनै अरिजिनाल NDP फोरानो दिनै रिहेबिलिटेसन मोनाखै दिनै प्रमद बर'आ दिनै बिटिआर सुक्ति शान्ति सुक्ति होनना बुंदों मा शान्ति सुक्ति जाखो बिलाय जेबो शान्ति सुक्ति जायाखै बियो शान्ति सुक्ति जादोंबा रन्जन दैमारिखौ मानो बाहेराव बर'नो हाया बिसोरो बेयाव थानाय आरो एसनि सेंग्राफोर 50 जननि गोजौ दोङो बिसोरखौ मानो बर'नो हायाखै दाबो आरो ओंखारना थानाय जामिनाव ओंखारना थानाय साननैसोनि थाखाय फायनाय मानो हेगारना होनांगौ जेलावनो लाखिबाय थामोन बिसोरखौ मा नमुना बिलाय मा प्लान बिलाय बेयावनो जों हमनो हायो बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जेनेबा जोंहा आदा राजुआ जेनेबा बाइन्सास थांनांगौ जाबा थांनांगौ जागोन खिन्थु बिसानि न'खरखौ बिसोरनि गथ' गथाय आं बर' हिसाबै बिसाबो बर'नि थै थानाय हिसाबै बिसानि गथ' गथाय आरो लोगोसे बिथांनि बिसिखौ जोंनि पलिटिकेल पावाराव जाय लिडार दङ एसे खबर लाफायनो लुबैजायो आरो लोगोसे आङो गोबिन्द सार आरो प्रमद बर' सारखौ आं खावलायगोन बिसानि गथ' गथायनि थाखाय फरायहोनायनि थाखाय फारसे मोजां नोजोर होनांगौ मानो होनबा दिनै राजु सरकारा बर'नि थाखायसो दिनै जेल जानांदों मानो होनबा बर'नि सेन्टिमेन्टआ बेयाव दोङो दिनै रन्जन दैमारि जेलाव थानाय जिमानखिनि राजु सरकारमोन बा जों गासै XNDP नङा होनबा प्रमद बर'आबो चिफ जानो हानाय नङामोन गोबिन्द बसुमतारियाबो डिपुटि चिफ जानो हानाय नङामोन फेरेंगायाबो EM जानो हानाय नङामोन सावरायग्रायाबो सासे MCLA जानो हानाय आफाद हिसाबै आफादनि दायित्व थानाय हिसाबै गोदो सेंग्राफोरखौ सालायनाय हिसाबै दिनै फेरेंगा सारमुना गोबिन्द मुना दिनै सावरायग्रा सारमुना बे बुस्थुखौ गुरुत्व लानाया आंनि थाखाय मोजां आरो बेनिखायनो आङो बारा गोलावखौ बुंला जाहाथे बिसोरनि माबाया बर' रायजो राजाफोरा जोंहा खौसे जानांगौ खौसे जायाबा जोंहा जेबो गैखाला मानो होनबा दा जोङो रोखानो नुलांबाय थादो मानो होनबा गाबोन सबनिया जोङो टंला बिसायावनो जों फायनो हानाय नंला बेनिखायनो बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो थिनदो आङो जों XNDP हिसाबै मानो होनबा दिनै जोङो मंगलियाव थांबाबो जोङो उग्रपन्थी होनना बुङो बर' मानसिखौ सासे पाब्लिक सासे फरायनाय मानसि थांबाबो
बर' उग्रपन्थि आरो आलफाखौ मानो उग्रपन्थि बुङा अखम सादिन ना मानो बुङो आलफायाबोथ' बे फरेस्ट बुराखौथ' हमनो हायोना फनावथ' डाइरेक्ट टेलिफन बार्ताजों रायलायबाय थायो आलफायाबोथ' 15 आगस्टआव बुंदोंमोन गथ'फोरखौ बुथारदोंमोन गथ'फोरखौ बुथारनाय आयेनाथ' बिराद गिदिर बाथ्रा बेफोरखौ मानो माबायाखै खिदानथ' लायाखै दिनै रन्जन दैमारि सारा दिनै एकर्ड जाखांबाय एकर्ड जानायनि उनाव बबे मोनसे बुहुमाव नुदों जे मोनसे शान्ति सुक्ति जानायनि उनाव सासे सिगनेटारिखौ जेल सिङाव सोना दोनो आरो लोगोसे बिनि लिडार केडार्सफोरखौ जेलाव दोननाय बर'बो गैया बे बुहुमावनो गैया सासे बे मोनसे गोमोनांथाव खोथा बेनिखायनो आं बुङो प्रमद बर' सार गबिन्द बसुमतारी सार आरो फेरेंगा सार सावरायग्रा सार आङो खावलायो राजु सरकार लानि गथ' गथायनि दायित्वखौ फैनानै एसे खबर लाफाय आरो बिनि न'खरखौ एसे खबर लाफाय बेनिखायनो आङो आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय